गरेसराव बार'लाम्फा थियाटारनि रिहार्सलखौ दिनैनिफ्राय जागायबाय। जयकान्त रामसियारिनि सुजुनाय गोरोन्थि अनजिमा, सायख्लुम आरो देंखो ब्रह्मनि सुजुनाय आन्दोनि सल' बे मोनथाम नायजाबखौ लानानै आगान होबोबाय 2023 निफ्राय 24 मायथाइनि थाखाय बार'लाम्फा थियाटारा। बाक्सा जिल्लानि गरेसराव थानाय बार'लाम्फा थियाटारनि रिहार्सलखौ गरेसर बाथौफुरियाव दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि 1994 मायथाइयाव जोनोम मोननानै बार'लाम्फा थियाटारा बर' हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोदों। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला बिगोमा उपेन बर'आ गावनि देहायारि लोरबां जानायनि जाहोनाव 2 बोसोर थाद'नो गोनां जादोंमोन होननानै बुंथियो। बेनि उनाव देग्लाय बोसोराव फिन बार'लाम्फा थियाटारखौ फसंफिननाय जादों आरो थियाटारनि गासै नांगौ मुवा बेसादफोरखौ गोदानै लाबोफिननाय जादों होननानै बुंथियो। बे बार'लाम्फा थियाटाराव बर'नि फावखुंगुर फावखुंग्रि आरो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबां फावगिरि बिथांमोना बाहागो लादों। मिजिंथिदों बे बोसोराव बर' रायजो राजाया बार'लाम्फा थियाटारखौ अनसायगोन होननानै मिजिंथिबाय। थोंजोङै बिगोमाजों सावरायनो गोसो दंब्ला स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लानो हागोन। जानबुं नं 8638867092 नाम्बाराव कल खालामनो हागोन। माने आं देग्लाय एसे माने बर' थियाटाराव ओंखारबोदों आरोखि। आगोल आं जुदियो महरगिरि जेब्लाबो थाफेराखैमोन। बे बाराव दैदेनगिरि आरो बिगोमा सार बिथाङा आंनि न'आव थांनानै आंखौ बुहैनायलाय देग्लाय 2023-24 मायथाइनि थाखाय आङो सार बिथांजों एबा बार'लाम्फानि बिगोमाजों एग्रिमेन्ट जाबाय। देग्लायनि जा गांथाम द्रामा लादों बिथाङा बे द्रामायाव फाव खालामगोन होननानै मा खालामोनथाय आं बै सानखालि बिथांनि न'आवनो फैनानै बिगोमानि न'आव फैनानै एग्रिमेन्ट जाबाय आरोखि। नाजासिगोन आं जेसेखिनि हायो आंनि फावखौ होनानै रायजो राजाखौ गोजोनग्लाय होनो हागोन ना हाया बेखौ आंबो सेस्था खालामगोन, जाहाथे माने बिगोमायाबो थांना थायो, आंनि न'खराबो थांना थाथों होननानैसो ओंखारबोदों जेला। बिदि आंबो नाजागोन आरोखि जेसेखिनि माने आंनि पारफरमेन्सखौ होनो हायो आरो आंनि गुबै थांखिया न'निफ्राय ओंखारबोनाया बिदि आरो। जिहेतु नोंथाङा गोबां आंथ' आगोलावनो बुंलांबाय नायदोनि बारु बे माने बार'लाम्फानि जौसाङाव बेसेखिनि पारफरमेन्स होनो हागोन बायदि मोनदों आरो आङो। माने आंनि गोसोजों मोनसे माबा दङ, होनो हागोन बायदि नुहुरदों आङो। बेखायनो होनदों आंनि जा पारफरमेन्स बेखौ मोजाङै होनानै बार'लाम्फा माने थियाटारखौ माने गोजौसिन खालामनो माने आं सेस्था लागोन आरोखि। आंनि पारफरमेन्सजों आंनिखौसो होनदों आं बेखौनो थांखि लाना फैदों आरोखि। नैबे समाव नोंथाङा मा बुङो? आङो नोंथां सोंनायनि एसे सायाव बुंनो लुबैबाय। जोंनि माने जा थियाटाराव फैनाय, बे थियाटाराव फैनाय लोगो लोगो जोंबो मोनसे थांखि लानांगौ जे आंनि पारफरमेन्सखौ आं मोजाङै होगोन आरोखि। जों जुदि मोजां पारफरमेन्स होयोब्ला निश्चय जोंखौ नायगोन। हारसा थियाटारखौ जुदि बर' रायजो राजाफोरा दंफां बिलाइ सिबनाङै बायदि माने साखोन सिखोन खालामजासे जुदि नायनो थाङोब्ला जोंखौ मानो नाया? जोंबो मोजां पारफरमेन्स जानांगोन। जोंनि पारफरमेन्सखौ जों जुदि मोजाङै होयोब्ला निश्चय रायजो राजाफोरा नायगोन। मानो बर' गैया? बर'थ' गोबां दङ। बर' थियाटार होनब्ला नायनो एसे बायो। माने आंनि नुनायाव माने हारसाफोरखौ बांसिन नायो आरो। बेखौ जोंबो चेलेन्ज लानांगौ आर्टिस्टफोरा। मानो नाया बर' थियाटारखौ? जों नायहोनांगौब्ला जोङो गावबा गावनो सांग्रां जानांगोन। माने मा? जोंनि पारफरमेन्सखौ जों मोजां खालामना दिन्थिनांगोन। जों जुदि थांलाय फैलायखौनो मिथियाब्ला, मेकआपखौ जों जुदि मोजां खालामा, कस्टिउमखौ जुदि जों मोजां गानाब्ला, नांगौ बायदि कस्टिउमखौ बाहायाब्ला, अब्लानियाबो माने नायगिरिफोरा गाज्रि मोनो बा मोजां जायाखै होननानै बुंजानाय जायो आरो। बेखायनो जोंबो आर्टिस्टफोरा गावबा गावनि माने पारफरमेन्सखौ मोजां होनो नाजानांगौ। कस्टिउमखौ जाबायदि नांगौ बेबायदि जों गाननो नाजानांगोन। मेकआपखौ जाबायदि खालामनांगौ बेबायदि खालामनो नाजानांगोन। रोङिखौ जोङो गोरोंफोरनियाव सोंनानै लागोन। बेखिनिखौ माने आं थांखि लानानै न'निफ्राय ओंखारबोदों आरो। एग्रिमेन्ट जेरैहाय जादों ओरैहाय आं
मावफुंगोन होननानै मोनसे गोसोआव माने बोलो लानानै फैदों आरो। खुलुमबाय, आं नगेन ब्रह्म दैमारि। गिबि गिबियावनो आङो गासै आसामनि बर' माहारि नोंथांमोननिसिम, रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनायखौ जासिहरबाय। दिनै बे जायगायावहाय मोनसे गोथार खामानि मावफुंनाय जाबाय। बेनो जादों गरेस्वर ओनसोलनि नायल' जाल' गोग्गाथाव मोनसे थियाटार, बेनो जादों बारलाम्फा बर' थियाटार। बे बारलाम्फा बर' थियाटारनि जिथु रिहार्सेल, बे रिहार्सेलखौ दिनै बेखेवनाय जाबाय आरो दसे उनावनो बिनि रिहार्सेलखौ जागायनाय जासिगोन। दिनैनि बे हाबाफारियाव आंखौबो हांख्रायनाय लेखा आङो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आंबो सासे हारिमु मोजां मोनग्रा सासे सादारन सुबुं हिसाबै आं मिथिनायाव दिनै बारलाम्फा बर' थियाटारनि जा बिगोमा बिथां उपेन चन्द्र बर', बिथाङाथ' सेंग्रा उन्दै समनिफ्रायनो हारिमुजों जोबोद लोब्बा गोनांमोन। बिथाङा गिबियावनो गामियाव बेन्ड पार्टि हानजा दानानैहाय गोबां बोसोर बेबायदि दामनाय जादोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा खुला पार्टिबो जात्रा गान जायखौ जों बुङो, बेबादि बिथाङा दानानैहाय गोबां जायगायावनो दिन्थिफुंदोंमोन। दिन्थिनानै बिथाङा जथेस्थ' माने रायजो राजानिफ्रायबो अननाय मोननो हादोंमोन। बिदिनो गेजेराव बिथाङा फाइखि माने आर्मि हानजायावबो साख्रि मोननो हादोंमोन। साख्रि मोननो हानानै बिथाङा 6 दान ट्रेनिं लानानै साख्रियाव गारनानै फैफिनदों। मानि थाखाय? बिथाङा जोबोद हारिमुखौ मोजां मोनो। ओंखायनो बिथाङा फैनानै आरो फुथुला मुसुखा थियाटार बेखौबो बिथाङा जागायदोंमोन। बारलाम्फा मुंजोंनो जागायदोंमोन, नङा होमबा? जों उन्दैयाव नुनाय गोसो दङ। दा बेबादिनो बारलाम्फा मुसुखा थियाटारनिफ्राय फैयै फैयै आबुं मानसिनि महर होदोंमोन इंराजि 1994 मायथाइयाव। दा 1994 मायथाइनिफ्राय दिनै फैयै फैयै 2023-24 बोसोरारि दिन्थिनायाव 30 बोसोरानो जाबाय। दा गेजेराव बिथाङा गावनि नोरजिया सावस्रियारिनि थाखाय माने बोसोरनैसो दिन्थिनो हायाखैमोन, दिन्थिफुंनो हायाखैमोन बेबायदि पेन्डेलखौहाय। दा बिथाङा गोग्गो देहा लानानै देग्लाय आरोबाव रायजो राजानि सिगाङाव जोबोद माने मोनसे उत्साह उद्दीपना, माने गोख्रों उजिफावनाय गोसोजों, मोनसे गोख्रों माने हांखुर जानाय गोसोजों रायजो राजानि सायाव दिन्थिफुंनो थाखाय गोबां जौगा थाखोनि स्टेजआथ' एकदम सम्पुर्ण गोदान, आबुं गोदान, गासैबो गोदान स्टेजफोरखौ एकदम गोदान माने आइटेमजों टेकनिकजों बानायनाय जादों होननानै बुंनाय जादों। लोगोसे साउन्ड सिस्टेमाबो आं दायो एसे रायज्लायबाय साउन्ड इन्जिनियारजों, बिथाङा जथेस्थ'फोरनि उन्नुत जातनि माने साउन्ड सिस्टेम देग्लाय लाबोनाय जादों होननानै बुंनाय जादों। गोदान माने गोजाम होनाय जेबोआनो गैया, कमप्लिटलि गोदान। गासैबो बिथिंनि जायखिजाया सेटिंसफोरा गोदान जाजोबगोन होननानै बुंनाय जादों। मा नाटक देग्लाय आं दा दिनै बेयावहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंहा फावथाय लिरगिरिफोराबो दंफैयो आरो बुंदों आरोबाव गोबां आर्टिस्टफोरानो जिथु फावथायनि थिम बेफोरखौ माने फरायजोबनानै मिथिना मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। फावथायफ्रा जोबोद हिट जागोन होननानै बुंनाय जादों। लोगोसे बिगोमा बिथाङाबो बुंदों देग्लायनि फावथायफोरनि गेजेराव दङ जयकान्त रामसियारि, दा बिथाङा सासे गोजाम रोंखा राखा सासे फावथाय लिरगिरि। बिथांनि दोंनै नाटक दङ, गोरोन्थिनि अनजिमा आरो सायख्लुम। बेनि उनाव दंबावो देंखो ब्रह्मनि आन्दोनि सल'। दा बेफोर मोनथाम फावथायाबो जोबोद माने मानसिफोरनि गोसोखौ बोनो हागोन होननानै महरगिरिफोरा सावरायदों। आंथ' नुवाखैबो, महरगिरिफ्रानो गावबा गाव फावथायखौ फरायनानै थिमखौ बुजि मोननानै माने जोबोद मोजां जागोन, जों बे फावथायफोराव फाव खालामनानैबो जों जोबोद गोजोननाय मोननो हागोन होननानै बुंनाय जादों। दा आङो मिजिंथिदों बिगोमा, अर्गेनाइजार, महरगिरि, गासैबो बिथिंनि रिंगुदामसा एबा महरगिरि एबा टेकनिसियानानो जा, नोंथांमोना जायखिजाया थियाटार सोलिबाय थानाय समावनो एबा जागायनायनिफ्राय जोबनायसिम मालाबा गेजेराव फिसा फेनला जेंना नुजायोब्लाबो बे जेंनाखौ महरगिरिफोरजों एबा टेकनिसियानफोरजों, जायखिजाया रिंगुदामसाफोरजों, बिगोमाजों आरो अर्गेनाइजारजों रायज्लायनानै जाहाथे थाब खम समनि गेजेराव सुस्रांनानै आरोबाव थियाटारखौ आलो गोजोनै दैदेनलांनो थाखाय बयनिबो गोसोआव बोलो मोनो, बेफोरबायदि राहाखौ जाहाथे थाब लायो। बेनि थाखाय आङो नोंथांमोन गासैबो खावलायदों जाहाथे जेबो जेंना थानो हाया, बेखौनो आं खावलायदों। जोबनायाव आङो जोंहा बारलाम्फा थियाटार बिगोमा उपेन चन्द्र आदानि जानानै, आंबो बे ओनसोलनि जानानै गासैबो
बर' रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों नोंथांमोना जेराव जेरैखि जाया मानो पेन्डेलखौ लांनानै बिथांखौ हेफाजाब खालाम बिथाङा जेरैबायदि गोग्गो गोसोजों हाबिलास गोसोजों जेरैबायदि हारिमुखौ अननो आवगायबोदों जोंबो बिथांखौ बेबायदियैनो जाहाथे मदद खालायो बेनि थाखाय आं गासैबो नोंथांमोन रायजो राजाफोरखौ खावलायदों आंनि बुंनाया बेखिनियानो गिबियावनो खुलुमनाय थाबाय नोंथांमोननिसिम बारलाम्फा थियेटारनि देग्लाय 2023 आरो 24 मायथाइनि थाखाय दिनै बे गोथार बेखेवनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लाफैनो हादों दा बाथ्राया जाहैबाय मा आं बेयाव बाहागो लाफैनायनि गुबै थांखिया जाहैबाय मा आङो महरगिरि हिसाबै नङा आं सासे नायजाबगिरि हिसाबैसो बेयाव नुजाथिफैदों देग्लाय बे 2023-24 बोसोरनि थाखाय आं गांनै नायजाब होनाय जादों बे नायजाबानो जाहैबाय मा गांसेया जाबाय गोरोन्थि अनजिमा आरो गुबुन गांसेया जाबाय साइथिं दा बाबेनलांनाय बोसोरफोरावबो बिदिनो आङो गुबुन गुबुन थियेटारफोराव नायजाब हरनानै जोंनि बर'नि जिथु हारिमु बेखौ फोथांनायनि सायाव एसे नोजोर बोनानै गावखौनि एसे समखौ बाहायनानै नांसोमदों आरो आसा खालामदों देग्लायबो बारलाम्फा थियेटारा बाबेनलांनाय बोसोरफोरनि बादिनो गांथाम नायजाबनि गेजेरजों देग्लाय दावबायनानै जाहाथे सिजनखौ मोजाङै मोजां फोजोबलांनो हायो बाहागो लाफैनाय रिंगु दामसाफोरा जाहाथे नायजाबनि थांखि आरो मिजिंखौ आबुं खालामनानै जाहाथे फैसालियाव आबुं महर होनो हायो आरो लोगोसे जोंनि जिबिलाक अडियेन्स बिसोरखौ जाहाथे मोनसे नोजोराव लाबोनो हायो बेखौ आं मिजिं खालामदों जिहेतु नोंथाङा फिल्मखौ इयाव आंनि नायजाबनि आं मोनसे गांसे नायजाबनि केरेक्टारखौ एसे बुंनानै होनो सानदों जिहेतु गोरोन्थि अनजिमा होननाय जि गांसे नायजाब दङ बेनि गुबै आखुफोरा ओरैहाय थारमाने मोननै न'खरनि मोनसे सल' मोनसे एरिस्ट'क्रेट फेमिलि आरो मोनसे जाबाय मोनसे अर्डिनारि फेमिलि बे मोननैनि गेजेराव मोनसे थारमाने भुल बुजाबुजिनि गेजेराव मोनसे क्रुएल जायो आरो बे क्रुएलानो थांनानै मोनसे समाव गेदेर दावहा जायो आरो बे दावहायाव मोनसे फेमिलिया जोबस्रांलाङो आरो नायजाबनि गुबै थांखिया बिदिहाय आरो सल'आ बेफोरबायदि